मोनसे खोथाखौ नोंथांमोनाबो मोनथियो मानो होननानै बुङोब्ला जोङो लाइमोनफोरा मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो बेयाव जांख्रिखांनायाव ना सोरबा BPF दङ ना सोरबा UPPL दङ ना सोरबा BJP दङ बियो मोनसे ओरैबायदि बिग्रायनाय बे बिग्रायनाया माहारिनि मोनसे जांख्रिखांनाय ट्राइबेल जि लाइमोनफोरनि मोनसे जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनायाव सोरनिबा माबा मोनसे थुनज्लायनाय सोरनिबा उमुक साननाय बिदि जेबो गैया बेवहाय थोंजोङैनो बिग्रायनाया बेनो मोनद' जनजातिनि ST होनायनि बिरुद्धयै बिग्रायनाय बे बिग्रायनायाव जोंनि लाइमोनफोरा मोनथिदों आरो जांख्रिखांदों बिग्रायनाय आरो मोनथिनाया बेनो जे जोंनि थामोनथा आरो रैखाथिया मा जागोन नङा होमबा जोंनि फैबाय थानाय इयुना मा जागोन बेखौ लानानैनो जोंनि बिग्रायनायखौ जोङो इउनिभारसिटियाव जोङो जागायदोंमोन जागायै इउनिभारसिटियाव जोङो जागायनानै मोनफ्रोमबो कलेजनि फरायसाफोरा बिथांमोना दैदेनदों बिथांमोना मोनथिदों निश्चय बिथांमोना इडुकेटेड मानसि बिथांमोना फरायफुनाय सासे फरायसा नंगौना नङा जोंबो सासे फरायफुनाय सासे इउनिभारसिटिनि फरायसा बिथांमोनाबो मोनथियो दि मोनद' हारिनो ST होनाय लोगो लोगोनो जोंनि माहारि आरो थामोनथा आरो रैखाथिया बहा थांगोन गैया नङा होब्लाबो जोंहा माबा मोनसे नङा माबा मोनसे जोंहा इफेक्ट जागोन बिनि थाखायनो लाइमोनफोरा मोनसे गसंखांदों आरो मोनसे सोमावसारनायखौ लादों आरो बे सोमावसारनायखौनो दाखालि BTC सेक्रेटारियेटआव माबा मोनसे जेनेबा हमनानै ला जिबायदि जानांगौमोन बेबायदि जाबाय नङा होमबा बेफोरबायदि थासारिया जानाङामोन जोंबो बेखौ सानदों नाथाय आनफर्चुनेटलि मोनसे जाथाया जाबाय नाथाय बे जाथायखौ सार बिथांमोना जों बिथांमोनखौ रिसपेक्ट खालामो सार बिथांमोना जोंखौ जि सोरनिबा थुनज्लायनाय सोरनिबा उमुक जों बुंदों थोंजोङैनो बर' रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायहरदों जोंनि जि सोमावसारनाया ना बेयाव आबसुल' थागोन ना बेयाव बिएसएल' थागोन ना सोरबा राभाल' थागोन गासैबो बेयाव जोङो नेवसियाखै सोरबा BPFबो फैदों सोरबा UPPLबो फैदों सोरबा BJPनि सापर्टारफोरा फैदों बे बिग्रायनाया जादों माहारिनि बिग्रायनाय बेयाव सोरनिबा उमुक नोंनि उमुक बिदि साननायनि बेयाव खोथा गैया समा थोनदों समजों लोगोसे जावरिखांदों बेनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे थासारि गुलुंगुजुं थासारिनि उनावहाय नोंथांमोना बुंदोंमोन BTCनि जिखिनि चिफ राव महिलारिया नैबे ST गनायथि होनायखौ बोखांना लाफिनगौ होननानै नाथाय दिनैसिम बिथाङा बोखांना लाफिनाय मा फोरमायो बेयाव नाय आं मोनसे बाथ्राजों आं बुंबावदों जोङो फरायसा हिसाबै मोनसे बुस्थुखौ जुदि बुङाब्ला जोङो मिस्टेक जागोन हाग्रामा महिलारि सारा बिथांखौ जोङो रिसपेक्ट होयो मानो होननानै बुङोब्ला बिथाङा 17 बोसोर जोंनि BTCखौ दैदेननायनि उनाव बिथाङा नै आरो मोनसे सरकाराव फैफिनबाय नङा होमबा गासै राजनितिकनि जोङो लिडारफोरखौ जोङो रिसपेक्ट होयो नाथाय बाथ्राया बेसो NOC हरनायनि बेलायाव जोंनि जि लाइमोनफोरा बिथांमोना दुखु मोनदों आंबो दुखु मोनदों गासैबो दुखु मोनदों बर' माहारियानो दुखु मोनदों मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव BPF सोरबा UPPL सोरबा BJP साननायनि मोनसे बाथ्रायानो बेयाव फैया सोरबा माहारिबाद सोरबा एबसु सोरबा बनसु सोरबा BSU बिदि साननायनि बाथ्रायानो फैया ट्राइबेल माहारि हिसाबै गासैबो फैदों नाथाय उइथड्र खालामनायनि बेलायाव सोमावसारगिरिया जे 24 आवार्सनि गेजेराव जि उइथड्रनि मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन बे स्टेटमेन्टआव सार बिथाङा जि प्रेस मिटनि गेजेरजों फंनैसो बाथ्राखौ जोङो बुंनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय उइथड्रनि बाथ्राखौ बुंनाय जायाखै नाथाय बे बेलाखौ जोङो माहारि दैदेनगिरिफोरा जोङो सावरायबाय थानाय जादों बिनि जि सारनि बिथांनि जि फिननायखौ जोङो माबायदि जोङो मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो माबायदि बिग्रायफिनगोन नङा होमबा जोंनि मोनथायनि थाखाय जोङो सानदों जोंनि बिग्रायनाया BTCआव जोङो बिग्रायबाय थाबाल' जानाय नङा जोंनि बिग्रायनायखौ जोङो आसामसिमबो लांनांगोन जोंनि बिग्रायनायखौ जोङो जन्तर मन्तरसिम जोङो दिल्लीयावबो जोङो लांनांगोन बे बिग्रायनायखौ जों सानदों मानो होननानै बुङोब्ला बेयाव जोङो जेबो साननाय जोङो जेबो गैया बेयावहाय जोंनि साननाया मोनसेल' क्लियार नांगौबा जोङो जोंनि जिउखौनो दान होगोन जोंनि माहारिनि थाखाय जोंनि थामोनथानि थाखाय बेयाव जोंहा जेबो गिनाय गैया नाथाय जोंखौ जि षड़यन्त्र खालामनानै बबेबा मोनसे पलिटिकेलनि माहारिनि थाखाय माहारि आफादजों सरजाबनानै माखासे बाथ्राखौ बुंदों बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिग्रायनाया थोंगोर आरो जोंनि बिग्रायनाया जोङो बिग्रायलांबाय थागोन जेब्लानोखि जोङो जेब्लासिम थांना थागोन जों अपोज खालामबाय थागोन जि 6टा जनजातिनो जि ST होनायनि सायाव रुलिंजों लोगोसे बर'नि MP MLAफ्रा दासिमबो बुंदों दे मोनद' हारिनि थाखानाय मोनद' हारिनि अनगायैबो जुदि STखौ होमारोब्ला जागायाव बुंनांगौ गैया होननाय बे बाथ्राया दाबो सिगां जोंनि स्ल'गाननि गेजेरजों जोङो बुंदों सासे पलिटिकेल लिडारखौल' जोङो हमबाय थायोब्ला बेयाव जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बेयाव जि ST होनायनि सायाव जायफोर पलिटिकेल लिडारफोरा बेयाव षड़यन्त्र दङ आखाइ दङ बिथांमोनखौथ' लाइमोनफोरा सोंगोन दाथ' कुइसन खालामगासिनो दङ आरो मोनसे बाथ्राखौ सोंबाय थादों जि पार्लियामेन्टआव विन्टार सेसनाव पार्लियामेन्ट जागोन बेयावहाय जोंहा 2 MP दङ बिथांमोना डिबेट खालामनांगोन बिथांमोना जुदि सिरि थांनानै सिरि जुदि फैयोब्ला बेखौ लाइमोनफोराथ' एक्सेप्ट खालामनाय नङा बिनि सायावबो जोङो बिग्रायगोन मानो होननानै बुङोब्ला थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बेयाव पार्टिनि साननाय गैया पार्टिजों जुदि डिभाइड जुदि जाबाय थायोब्ला बर' हारिया ट्राइबेल माहारिया जोबस्रांनो बारा सम गैला बे बुस्थुखौ जोङो साननांगोन आरो नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आं फोरमायगोन जोंनि बिग्रायनायखौ दि पलिटिकेलनि महर होनानै मोनसे षड़यन्त्र खालामनानै ससियेल मिडियायाव रायबाय थादों
माखासे रायजोफोरा सोंखारिबाय थादों बिथांमोनखौ रायजो राजाफोरा कुइसन खालामनांगौ बिथांमोनखौ लाइमोनफोरा कुइसन खालामनांगौ मानो होननानै बुङोब्ला नैबे बिग्रायनाया फरायसाफोराल' बिग्रायोब्लाथ' जानाय नङा रायजो राजा बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन सोरबा समाज सिबियारि बिथांमोनाबो ओंखारबोनानै बाहागो लानांगोन आरो बाहागो लानानै बिथांमोना थोंजोङैनो बुंनो हानांगोन जे 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि माहारिया मा जागोन थामोनथाया मा जागोन रैखाथिया मा जागोन बर' हारियाथ' दिनैनिल' थाखाय नङा ट्राइबेल माहारिया जुग जुग थांगोन बियो गाबोननि थाखाय सानबाल' जाया सोरबा राजनितिक दैदेनगिरिया लाबालाबनि थाखाय गादिखौ सानबाथ' बियो जानाय नङा होमबा बिथांमोनखौ जों रिसपेक्ट होयो बिथांमोनखौ रिसपेक्ट होनानैथ' जोङो बिथांमोनखौ दैखायदों बिथांमोनखौ जोङो शिफ बानायदों बिथांमोनखौ सोरबा मन्त्रि एमएलए बानायदों नंगौना नङा जोंनि साननाया बेसो बिथांमोनाबो बाथ्रा बुंनांगोन सोरखौबा जोङो सासे राजनितिक दैदेनगिरिखौ जों सानखारिबाय थाबा जाया बेयाव लिपटआव थानांगौ माखासे दैदेनगिरिया एमएलएफोरा मानो बाथ्रा बुङा मन्त्रिफोरा मानो बाथ्रा बुङा बेखौ जों कुइसन खालामनांगोन आरो कुइसन खालामबाय थादों आरो कुइसन खालामगोन आरो जों सोमावसारगोन आरो बिनि फिथाइखौबो जों होगोन खोथाया बेसो जोंहा आरो बिथांमोना जि ससियेल मिडियायाव गाज्रि फोसावबाय थादों बेखौ रायजो राजाफोरा थांनानै कुइसन खालामनांगौ जि एसटि होनायाव नोंथाङा लोब्बा दङ नामा एसटि होनायाव नोंहा जेबो खोथा गैया नामा होजानो लुगैयो नामा बेफोरबायदि माखासे कुइसनखौ सोंनांगोन लाइमोनफोरा फरायसाफोरा बिग्रायनायखौ मानो पलिटिकेल लाबालाब खालामनानै मानो डिभिजन खालामनो नागिरदों बे बुस्थुखौ सोंनांगोन बर' हारियाथ' राजनितिक फारसे जुदि लायोब्ला माब्लाबो खौसे जाया ट्राइबेल माहारिया लाइमोनफोरा मोनसे खौसे जानानै बिग्रायलांनो नागिरदों बेखौ मानो बाजादों हारिफोरा बेखौथ' बिजिरनांगौ बिथांमोना सरासनस्रायै ओंखारनानै बाथ्रा बुंबाय थादों गासैखौबो जों रिसपेक्ट होयो नाथाय जोंखौबो रिसपेक्ट होनांगोन बाथ्राया बेसो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जालांनाय माखासे कनफ्लिक्टनि उनावहाय बिटिसि सेक्रेटारिया माने नोंथांमोनखौहाय मोनसे एफआइआर होनाय जों नुनो मोनदों मा फोरमायगोन एफआइआर होनायाव जोङो जेबो साननो गोनां बाथ्रा गैया बिथांमोना मा साननानै एफआइआर होदों बेखौ जों मोनथिया नाथाय बाथ्राया बेसो फरायसाफोरा दिनै ट्राइबेल माहारिया लाख स्टुडेन्टफोरा बिग्रायनो थाखाय रेडि बेयाव ना सोरबा उमुक पलिटिकेल पार्टिजों जड़ित दङ उमुकदो दङ ना सोरबा माहारिजों दङ सोरबा माहारि आफादजों दङ सोरदोबा दङ गासैबो ओंखारनानै मोनसे सोमावसारनो थाखाय बिथांमोनाबो रेडि दङ आरो बिनि थाखायनो दिनै ओंखारदों दाखालिबो ओंखारदों जेरैबायदि बिटिसि सेक्रेटारिएटआव जाबाय आरो बिथांमोना थोंजोङैनो बुंदों दि जोंनि मोनथाय आरो थामोनथायनि थाखाय जुदि राजनितिक दैदेनगिरिफोराबो जोंनि दैदेनगिरिफोराबो जुदि राव होआब्ला जोंथ' जिरायनानै थानायनि सम नङा जोङो बिग्रायनांगोन जोंनि मोनथायनि थाखाय सोर बिग्रायगोन नङाबा आरो बे बिग्रायनायखौ जुदि माबा मोनसे जुदि केस होनानै माबा मोनसे धमखि धमका होनानै जुदि जोंखौ जुदि माबा मोनसे जुदि खालामनो जुदि सानोब्ला बेयाव रायजो राजाफोरा फिननाय होनांगोन बेयाव जोंनि ट्राइबेल माहारिनि लाइमोनफोरा बेयाव फिननाय होनांगोन आरो ओरैनोथ' जों नागारनाय नङाना खोथाया बेबो मोनसे दा खोथाया बेसो बिथांमोना जों मोजां खामानि मावदों बिग्रायदों बिथांमोना समालोचना खालामबाय थादों बिथांमोना बुंदों उमुक बिदिथ' साननाङाना बेयावथ' नै ना सोरबा एबसुनिल' फैदों ना सोरबा उमुकनिल' फैदों बेयावथ' गासैबो फैदों आरो गासैबो फैगोन रायजो राजाया पलिटिकेलि डिभाइड जाबाय थानो नाङा दिनैनि समाव खौसे जानायनिसो सम बिथांमोना साननांगौ बेखिनि बाथ्राखौ आरो खौसेनि मोन्थोरजों जुदि थाङोब्ला निश्चय बर' हारिया ट्राइबेल माहारिया मोनसे स्टेटसिम मोनहैगोन नंगौना नङा मान मर्यादाया जुदि जोबलाङोब्ला भबिष्यतआनो जुदि जोबलाङोब्ला थामोनथा रैखाथिनि बाथ्राया बहा थागोन इयुन जेनेरेसना बहा थागोन आरो जायफोर आं मोनसे बाथ्राखौ आं खावलायनो लुगैगोन रायजो राजाफोरा जि गामि ओनसोलाव थागासिनो दङ बिथांमोना थुलुंगा होदों बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों नाथाय बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन जायफोर जि ससियेल मिडियायाव जोंखौ गाज्रि रावदों बुंदों रायदों बिथांमोनाबो नुजाफैनांगोन मानो होननानै बुङोबा दिनैनि बिग्रायनाया सासे सानैनिल' बिग्रायनाय नङा सोरबा उमुक राजनितिक पार्टिनि सोरबा उमुकनि थाखाय बिग्रायनाय नङा बे बिग्रायनायनि माहारिनि थाखाय बिग्रायनाय आरो माहारिया बिग्रायदोंब्ला बेयाव नों आं साननायखौ गारनांगोन आरो मोनसे खुन्थिया लानानैनो बिग्रायनानै बे थामोनथा आरो रैखाथिखौ जोङो लाखिनांगोन आरो लाबथाबाय थानांगोन समाज थाखोनि माखासे सुबुंफोरखौ आरो समाजखौ नोंथांमोननि आन्दोलनाव बारसोमफानो मा खावलायनो सानो जोङो खावलायदों जोंनि सोमावसारनाया जाबाय आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायदों जोंनि सोमावसारनायखौ जों ओरैबायदि खस्थ'आव जों लांबाय थादों सोरजोंबा जों धमकि जादों दाखालि बिग्रायखांनायनि उनाव फैनायाव लावथिदों ओरैबायदि सामला सुमला बेयावहाय जेरबा मानि बिथांमोना बुना हरदों सोर बुदों सोर नांसुनिया मानसिया बेबायदि बुना हरदों जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिग्रायनायखौ बिथांमोना बुनो थाखाय मानो थाखाय बिथांमोना बुना हरखो हारिनि थाखाय बिग्रायनायाव जोंनि दिनैनि दिनाव नुबाय थायो बर'जों बर'सो डिबेट जागासिनो बर'जों बर'जों माबा मोनसे बाथ्रा दान्थे बिदान्थे जागासिनो गुबुन जाथि हारिया ओरैबायदि बुंगासिनो आथें सिङाव लाखिगोन बिथांमोनखौ गादबगोन जोङो जोंनि पावारखौ नाय बिथांमोनाबो राजनितिक मोन्थाय हानि मोन्थायखौ बिथांमोना नागिरदों जोंनि बर' हारिया मा सानगासिनो दङ बेनिखायनो आं बुंदों इन्टेलेक्सुवेलानो जा रायजो राजायानो जा जेबो पार्टिखौ साननानै लाब गैया दिनैनि साना बिग्रायनायनि सम नोंथांमोनाबो बिग्रायनांगोन जोंबो बिग्रायनांगोन गासैबो ज' जानानै जों बिग्रायनांगोन बेनो नोंथांमोननि आन्दोलनखौ जुदि गमामायैनो मानियालासिनो एसटिखौ
होमारोब्ला मा खालामो नोंथांमोना जोंनि आन्दलना बुंबाय जों बुंदों जोंनि आन्दलना बिटिसि सेक्रेटारियेट बिटिसियावल' बिग्रायबाय थाबा जों जानाय नङा सोरबा बिटिसिनि राजनितिक दैदेनगिरिखौल' जोङो दाय हमबाय थाबा जानाय नङा मानो होननानै बुंबा षड़यन्त्र खालामग्राया जाबाय मेन षड़यन्त्र खालामग्रा होनो नागिरग्राया जाबाय आसाम गभर्नमेन्टनि जाय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो बेजोंनो लोगोसे जायफोर मिनिस्टारफोर दङ बेयाव मेन मानसियानो जायो बिसोरो बिथांमोनखौबो जों कुइसन खालामगोन जोंनि बर' माहारिनि जे राजनितिक दैदेनगिरि बिथांमोनखौल' जों सोंखारिबाय थाबा जों जाया स्टेट गभर्नमेन्टसिम जोङो थांगोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोङो दिल्लीसिम थांनानै जों जन्तर मन्तराव फरायसाफोरानो लोब थांगोन जोङो बिग्रायहैगोन जोङो पार्लियामेन्टआव जोङो बिग्रायहैगोन जोंखौ हमदों जोंखौ जेल होदों जोङो जेबो जों साना माहारिया थांना थानांगौ बेनिखायनो गासैखौबो आं अनसायनो खावलायदों सोरबा फेसबुक सोरबा ससियेल मिडियायाव बेबायदि दान्थे बिदान्थे जानाङा जों खौसे जानानै जोङो बिग्रायलांनांगौ आरो बेयाव जोङो जेबो उमुक साननो गोनां जेबो बाथ्रा गैया जोंनि थांखिया मोनसेयानो 6टा जनजातिखौ एसटि होनायनि गोजानाव दोननांगौ मानो होननानै बुङोब्ला जोंनि थामोनथा रैखाथिखौसो जों लाखिनानै जोङो थांनांगौ बेनो आरो